हाय गसाइ संसार जानायाबो गोरलै नंमारा बे हारांगा फाग्लाया दाबो सिखारा नामा खिथु सान्दुं नांलायबाबो मा मावना जाबावगोनहाय आं गैयाबाथ' दा बायदियाव गोदाव सोरावसो जालांगोन बे दे फुजानि माथो अरखांलायखोब्रा दारमासनि पार्टिबो मोनोब्रा हाबा होबासो थिग जासिगोन बेखौ होमबासो गियान लासिगोन बे खामानि दामानियाव गोसो होसिगोन बियो आयै ओइ मा बुंदोंमोन खनसे बुंफिनलाय मा बुंदोंसै आंलाय खिथुआव सान्दुं नांब्लाबो दाबोनो सिखारा बेखौसो बुंदों ना आंलाय ओहो आं बिदि खोनाथाराखै आं बेलेगसो खोनाथारदोंमोन माबा हाबानि खोथासो होननाय खोनाथारदोंमोन आं ओंखायनोसो न' सिंनिफ्राय खार'नायबो थादों नङा होनबा बे बैसोआव बेसे खस्थ' मावबाय थाबावनो नों आयै नोंहामजोखौनो लायमानसै नामा आयै हा जोंफोरबायदि गोरिब गुन्द्रानोलाय सोर बिहामजो हरबाय बायनोसै आजां गाजांलाय खायदा बोराय बाहायनांगोन दिनैनो थांथारनोसैबो आं नङाबाथ' थालिर गायजाथारगोनलै सयथिबो मोखांफ्रा सुइदो हाथायफ्रा मानजिदो माथो खावथुं दं जिरायबाय थाखो धेमाजि जिल्लायाव जानाय जाथाय हाबानि दिनखालि सुहागरात हराव हिन्जाव गोदाननि मेकआप गुगानानै हौवा गोदाना पेरालाइज खौराङाव फोसावनाय बादिब्ला हिन्जाव गोदाना 1.5 किल' मेकआप लगायदोंमोन नो अयनाय जोबोद अयनाय साला मेकआप बानायनाय बालाखौ गुलि मारदेना चाहिए हेलो थगां बहा दंब्रा एसे खोथा रायलायनांगौ दंमोनलै नोंजों आंखौ लोगो हमनो हागोन नामा दसे बेरे फुंजानि माथो जालायखो हाबायावथो लोगो हमगोन बेयावनो फैदोब्रा जोंनि आदामारिग्रा जायगायाव जागोन दे 10 मिनिटसोनि उनाव सहैगासिनो आं दे थाब फै दै जिखुनु गोनांथार खोथा दंलै नोंजों रायलायनांगौ लाला हामाखौ दै एसे गोबाव खालामो गोनांथार खोथा होनखाबाय आङो मा खोथा गोख्रै बुङा मानो अमा जानो गोसो दंना गैया नोंबाजि नांगौमोनलै सासे नागिरना होदोब्रा अमा जानोथ' गोसो दंलै नाथाय हिनजाव मोनगोनखौसो जिंगासिदोंब्रा सोरखौ मोनथावथाव हिनजावाथ' सासे दं नों बायदि मावा दाङा थाग्रा उदां जाग्रा उसुंदा मोनामलायनाय थाग्रानिसोब्रा फिसाजरगोन नालै हाबाब मारै दाइरेक्ट बुंथारखोब्रा आसोल आंनाव मोनसे आइडिया दंब्रा हिनजावखौ मारै नायहैनांगौ आरो मा बुंहैनांगौ नों थांनायखौल' थिग खालामदो आसोल माला थांनो थांनाया थांगोनलै ओमफ्राय आथिं थांसै एसे गारि घराफोर मोनबा मोजां जायो आरोलै मान सनमानबो मोनो सोरनाव मोनथावथाव दे बेखौ आं माबा मोनसे खालामसिगोन माब्ला थांनो सानदों होमबालाय होमबा गाबोन ओंखारदो बेयावसो जागोन नों खिथाना दोनहरखा नोंसाजोखौ नायनो थांगासिनो सेंग्राया सफ्टवेर इन्जिनियार होनना बुंहर जागोन दे नों बेखौ आंनो हगारना खोनाबायना बिमा जारौखौ नायनो फैयोनो जावैसो जागोना सफ्टवेर इन्जिनियारनो हा फैथों आरो फैयोबालाय जारौनि बैसोआबो जाया नङा जाबाय फैथों दे बिजामादैनि सम्पतिनि सायावनो गदाय सासे लाबावनांसिगोनलै जावैसोनो लेपटप रिपेयार खालामहोनांगोनलै र' ला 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 ला
आसला सुगासिनोसो माथो बेबा हरगोन ना हरालै जेखियानो जादोला बिथांनांसिगोनलै हाब आसोल माथो मटर साइकेलखौ सुगासिनोसोलाय आंनि बाइकखौ आं सुवाबा नोंफाया सुना फैगोन आसोल एथबां बिदि बुंद्रा थानांलाब्रा बे सैमाया मटर साइकेलजों बिनो फैलायबाय दै होद आसोल मटर साइकेलखौसो नांथ'गौमोनलै आंनो दसे समनि थाखाय दा बेलासियाव ओइ नायथो नंमारगौसो दहायनिफ्राय बिदिनो सानगासिनो दंखायोमोन आङो ओइ आं हायालै दिनै खनसेल' हरथारदोलै आसोल गोजा गंसेनि दामखौनो लाथारदो साबिया बेयाव दंखायो थाब लाबोनांगोनलै जागौबायलै दिनैना साला ओमफ्राय सफ्टवेयार इन्जिनियारलायानो बाइक लाबोबाय बेबो प्लेटिनासो बाव कारफोर लाबोनो हायामोन होनबा बेखौनो मोनबोदों रंजालै बेखौबा गोजा गंसेनि दाम होनासो मोनबोदों ओमफ्राय बेयाव जागोननो खिथाहरखाबाय दा थांगासिनो होननानै नोङो औ मैयानो खोन्थाहरखादां सफ्टवेयार इन्जिनियार होनना खिथाहरखादों दा थाव संख्रि बानलु हालदै मस्ला मस्लि गासिखौबो मैयानो लगायजोबखादां बे बोरायनि धन सम्पतिखौ लासै लासैबाबो एरख'जोबथारनांसिगोन आं बाइकजोंसो फैबाय जावैसो हा कारफोर लाबोनो हायामोन होनबा फैबायलै सिला गाजेनावनो बांग्रिं मावखाबाय आरो न' सिङावबा दंबावोसो माबालै आफा जों स्करपिय'जोंसो फैदोंमोन लामायाव एम्बुलेन्स गाज्रि जानाय लोगो मोनबाय बेमारि पेसेन्ट दंमोन अनखांखां मोननानै आंनि गारिखौनो हरबाय बेमारिखौ लांनो हस्पिटालाव लागा माथो आसोला थाव फुनफबजोबथारदोंलै आदसा मानोथो गसंबाय थाखो फैदो फै सिङाव जिराय फैदो दे बेयावसो नांलाया फिसाफोर नांलाया दे जाबाय दे जाबाय खुलुमनायखौ नाजावदो दे जिराय बिमा सियार गंसे लाबोलाय माइ खुलुमनायखौ नाजावदोलै जाथों फिसाफोर रुवाथिसो बियो जावैसो नखुनजो जागोन ना न' सिङावसो दङ दे जिराय जावैसोमोन जिराय सोर सासेना थेखौ एथ' गेसाव मोनामबाय थाखोब्रा जावैसोनासो मोनामखो ना सासेनासो मोनामखो दोलों जागौमोन नामा आफा र' लाबोगासिनो एसे धोर्ज हमब्रा बिउटिफुल हाबाब बेयावसो मा जानानै जोनोम होयो फालाय आं फसायखाबाय खिन्थु लांफाखानोसै नामा दिनैनो फिउचार फादारनिल' हाबाब फिसाजोनि मोखांखौनो नुवाखै मारै फसायखो बेलाय ना आंनि बुरैखौसो फिसाजो सानबाय नामा र' जावैसो र' एसे धोर्ज हम बिखुनजोसो बियो बिखुनजो खाफालाव सिन्दुर गैया जे बेखायनो हमनो हायासै आफा बिहावसिनि लेखोनालाय थिग नङा नामालै साला बैसो गोरलैसो लालायबावदोंब्रा बिफानि सबर सफ्रिखौ नायनानै फिसाजोनि आखल आखि मोजां जागोन नालाय मा सानावखो जावैसो गैया जेबो सानाखै जोंना ख्रिस्टान नालाय सिन्दुर फोना जावैसो गारब्ला आं लागोन गारनायाथ' गारलायखागोन एसेबाबो रटेसन जालायबावखागोन
गोसथोलायना खनसेब्लाबो बेखाब जाखागोन जिबौ जाना खनसेब्लाबो रोंग'खाथारगोन फाग्ला मा जाखो मा सानाखो ए गैया जेबो सानाखै मा जाबायसो नालाय ओंखाम जाबोन ना जाबाखै नोंसिनाव मोनजाखागोन होननानैसो जाबोखायाखै जों आफा हामथारबाय जाबायसोमोन नोंसिनि थाखाय ना क्रस बयलार अमा आथिं बायदि बायदि लाबोना दोनफैखादों जोङो गोदोनासे खनोबा मोनहरलायनाय जालांखा लागाव माथो हिटारलै माला नै साहाखौ लोंदो आदामोन बिस्कुटखौबो जादो आदामोन जों जाखाया अनलाइननिखौसो जायो माबायदि मानसिब्ला बेलाय गाव जाया मालायखौबो जाहोआ इसोर माथो सफियार इन्जिनियार होनलायलायनायानो गादामब्लाब्ला दानथाल साइज सासेयाथ' इब्र'ब्र' नाफाम बिफां नुखायो ओइ थांसै होद फाग्ला र' ओंखाम जालांनांगौ जावैसोमोननो आफेल आंगुर लाबोदोंमोन थांआय लाना फै दै जावैसोमोनाबा गोजाखौबा लोङोना लोङा जाखो लोंनायाथ' लोङोमोनलै आफा दालाय बहा मोनबावनो दे दोनफैखायो आङो थांआय लाना फै हामा बायदि नुखोहाय जावैसो जागोनखौ है बालनि सफियार इन्जिनियारलायानो गादामब्लाब्ला केटेमबाय गोनांलायखौनो लाबावाखै आङो प्रप'ज खालामदोंमोन हामाय मानसिखौ बेबायदि बासिनो नांथ्राहाय आंनो दे आइ फसायाबा फसाया जबरदस्ति खालामा दे दाना जावैसोनो मा होनना खोन्थाबावगोन र' माबा मोनसे खालामनांसिगोन बिमा ओइ बिमा बहा एक्स' हैजोबखोलै हामाखौथ' न' सिं सिं एरसोना थायो फालाय हामा जाखो मा सानखो हामा जानो बे जाखांग्रा बेमारानो जाखांलायबाय आरो बेमार गोनांसो जानाय नङागोनलै बेमार गोनांबा जानाय नङालै गोमानायसै थांसै ए बाइकआ थाबबाय माथो थुदु लायफिनसै थोस हिनजावनि लबावनो साला बेमारि गोनांखौसो मोनसिगौमोन औलै नंखायबो नङा जुथा थुथा सेन्देल थाबोजोब्बाय औलै आं बिफानि लैखोनखौनो थिग मोनखाथाराखैमोन जेबो सिन्था खालामनाङालै आं बेलेग नायनांसिनबावगोन न' फारसे थांसै थौ